गसाइगाव महकुमा सिंनि 1 नं कक्सागुरि गामियाव समबायनि डिलारशिपखौ लानानै दुंहाव थासारि मख'जाथावदि साबखाथा समबाय समितिनि बिथोन बायदियै भट लानायनि गेजेरजों डिलार मोनग्रा सुबुंखौ सायख'नायनि राहा खालामो। बेबायदियैनो भट लानायबो जायो। कार्तिक राभाया मोन 96 भट मोननो हायो। अन्जलिका नार्जारिया मोनसे आरो गुबुन सासे बिजाथिया मोन 12 भट मोननो हायो। नाथाय मोन 96 भट मोननानै सायख'जानाय कार्तिक राभाया मोनालासिनो मोनसेल' भट मोननाय अन्जलिका नार्जारिया समबायनि डिलारशिपखौ मोनो। जायनि जाउनाव जायगानि रायजोफोरनि गेजेराव गोमोनाय सोमजियो आरो बिथांमोनहा खुद्रिखांनाय फोरमायो। बे बिथिङाव जायगानि रायजोफोरा सोरखारनि आखाइ आरो राजखान्थियारि खैसार दं होनना सन्देह खालामदों। गामिनि रायजोफ्रा अन्जालि नार्जारिखौ डिलार महरै गनायनो हानाय नङा आरो रायजोफोरा सायख'नाय कार्तिक राभानोनो डिलारशिपखौ होनांगौ होननानै गोख्रोङै दाबि खालामदों। कार्तिक राभाया 96 भट मोनदों, किन्तु नैबे मा होनना बुङो अन्जलिकाया इच्छाकृत सोरनि बुद्धि लानानै गोजौ महलनिफ्राय खारनानै दा डिलारशिपखौ लानानै फैबाय आरो जोङो मैयानि समाव एमएलए सारनावबो थांदोंमोन। एमएलए साराबो बुंबाय बेथ' अलरेडि जाजोब्बाय, नोंसोरो उन जाबाय, आंखौथ' थगायफैबाय नोंसिनि गावबुराया होनना बुंदों आरो आगुनि गावबुराया। बेयो जोंनि इएम उकिल मोसाहारिनि थ्रुयै जादों। बे फरवार्ड हरनानै एमएलए साराबो हरदों, हरनानै जोंनि एडिएसआ बे अलरेडि 6 तारिखआवनो इसु खालामदों आरो बे हिसाबै जोङो खावलायो सरकारखौबो जायहा इलेक्सन गेलेनानै 96 भट मोनदों बिथांखौनो डिलारशिप हिसाबै गनायनांगौ आरो हरफिननाया मोजां आरो नैबे जेखिनि भुल जादों सरकारनि बेखौ बोखांना लाफिननाया खुब गोनां। दा अन्जलिका जुदि माल लाबोयोब्लाबो बेसादफोरखौ लाबोयोब्लाबो रायजो राजा नाजावनाय नङा। आरो बिनि गेजेराव जोङो मैया समाबायाव खोनाफैनो मोन्दों कुमार प्रसाद शर्माया अलरेडि जोंनि कक्सागुरि एकनि माल एबा बेसादखौ राननानै सरकारा जुदि बेखौ बोखांना लायाब्ला जोङो साननैसोनि गेजेरावनो आयेननि गेजेरजों जों जुजिनो गोनां जागोन। जोङो गावबागाव मौलिक अधिकार मूल्यबान भटखौ होनानै जों जे केन्डिडेटखौ देरहाहोदोंमोन बियो जुदि मिथ्या जाबायब्ला जोंबो आयेन मथे जोंबो नाजानो होननानै जोङो दा जिरायनो थायाखै आरो जोंनो जायखौ जों देरहाहरदों बे बिथांखौनो जोंनो नांथारगौ। आयेन मथे जुक्ति मथे जोङो बेखौ नागारनो हाया। गसाइगावनिफ्राय सनाराम मुसाहारिनि रिपर्ट, समनि रादाब।